बस बोरमायाथ' 20 केजिसो जाखागोनदां बेना बस बिराद गोथाव जागोन बादि मोनबाय आं बस औ बन्दाराम 20 केजियाथ' जाखानांगौ नोंखौसो बिराद जोंबाय आङो बोरमा मासेखौनो बारसिननो रोङा नों इजि बारसिननांगौब्रा खनसेनो बेखौबो नोङो रोङा आंसो बारसिनना होबाय नोंनि थाखाय मा जानांगौलै नोंजों बिदिजों बस बोरमायानो जा खरा बुलेट बादि खारोबा आं बोरै होसोनो बस आं नाजाखादोंमोन ना मैथा बस नोंनो नाजादों मोख्रा साला नोंनि नाजानाया बेनो साला बोरमाजों मोखाङाव जो जानानै आंहासो बेसे खस्थ' आथिं आखाइ फायथमनानै लाबोनांबाय आरो नोङो बिदिसो बुंबावदो हो 10 केजिखौ फानगोन आरो 10 केजिखौल' फाफ्लि जागोन मोनथिबाय जोङो मोजाङै मोनथिखा थावदो माबार नङाबा दा लामायाव सोरबा नुगोन ओके बस ओके ভাল পাও মই ओके এই শালা मा কইছে नोङो जेबो नङा बस जेबो नङा थुदो ओइ र' बहाय थांनो नागिरदों नोंलाय मैथा बे कारफिउ समावलाय हो सार नायलाय बोरमासो दंलायबावो सालाफोरने अबहाय मोनबोलायखो इसोरलाय बे बोरमाखौलाय ओइ मोजाङै बुं सेंग्राफोर बे लकडाउन बोथोराव अबेनिफ्राय बोरमा मोनबोखो नोंसोरलाय हो बे कारफिउ समावहाय नङालै सार बे लांदां फारायावसो बेरायहैदोंमोनलै जोङो बन्दारामजों आंजों जोङो बेरायनोसो थांदोंमोन बे लांदां फारायावनो बायनानै लाबोदों जोङो औ नंगौ नामा लांदां फारायाव हो थगायदोंबा हले मानजा मोनगोन खिन्थु मानजा थगायाखैलै बस लांदां फारायावनो बायनानै लाबोथारदों जोङो बे बोरमाखौ लांदां फारा बेथाफोर नोंसोर थगायदों लांदां फारा बाजारखौ जोङो दहायसो 10 मिनिट सिगाङावसो बन्द खालामनानै फैदों नोंसोर जोंखौ थगायनो फैदों बेथाफोरखौ मानजि खानांगौलै फानलु बादि आलौ होजोबनांगौ बेथाफोरखौ जोंखौ थगायनो फैदों नोंसोरो साला अब्लालाय बोरमाखौ खावनानैसो लाबोदों आरो नोंसोरो बेथाफोर बिदिसोना नोंसोरो गवा ना नोंसोरो गवा होखानाय आरो जोंखौ थगायबावदों नोंसोरो पुलिसखौनो र' नोंसोरो नङालै बानलु सार नङा जों खावाखै जों बायनानैसो लाबोदों सार बेथाफोर इदिसो होनबावदों नोंसोरो मोनसेबो बाजार जाहोआखै जोङो मोनसेबो बाजार खुलिहोआखै आरो नोंसोर जोंखौ इदिसो थगायबावदों र' नंगौथ' बानलु दहायसो बन्द खालामनानै फैदोंथ' जोङो बिदिबा बिसोर जोंखौ थगायदोंना होदो बिसोरखौ होदो सार इदिखौ होखानांगौ बिसोरखौ हो फैसिगोन सालाफोरखौ Yele Superman Pons आरो थगायबावनाय ना नोंसोरो आया साबायलै आया मारो दालारि आया रेसखौनो मोनलायलाय जाबायलै इन्सपेक्टर बानलु मानो बेबादि डिस्टार्ब खालामफैयो बिसोरलाय जों बिसोर साबधान थाबानो जों बिदि डिउटि होनाङा जासिगोन इदिनोलाय खांख्राइ सार माथो होनबावनाय इसोरखौलाय रागा जोंबा मावसिफोरखौ मावखेजोबनो लुबैखायोलां मासथिनि जा डिस्टार्ब होबाय थानाय मासथिनि साबधानबो थाया जोंहासो बिराद खस्थ' खालामनांगौ जाबाय दा इसोरनि थाखायनो ब्रा बानलु ओरैनोबा खर'आबो गरम जानानै फैखायो आंना बिसियाबो गेसाव ओंख्रि जाहरो नालायब्रा इदिसो सार आंनालाय इदि नङा सार आंना गोथाव संनांखायो नङाबालाय फैसाखौनो होखाया आङो गोथाव ओंख्रि सङाबा दे आदा योयो स्टार्ट खालामनोसै नामा बिदिबा ब्लगिंखौ उनावहायबो पुलिस दंखायोनो बिसोरखौबो लाफानोसै नामा भिउस मोनगोन भिउस आदा योयो होथारनोसै दे केमेराखौल' मोजाङै खेबदो आंखौ Okay bro okay दाहाय आंनो सिंग्रा जाहोनांगोन bro आंनो सिंग्रा जाहोथारनांगोन bro दे आदा योयो जाहोगोनब्रा मा सिंग्रा चिकेन ललिपपखौबो जाहोबावगोन ना आङो चिकेननि ना अमानि ललिपप बेखौबो जाहोबावगोन आं नोंनो आं फेमास इउटुबार जानो हाबा नोंनो सानसेयाव 10टा सिंग्राबाबो जाहोगोनलां Okay, hello dosto, channel welcome to channel welcome back channel to my YouTube. Hello dosto, channel YouTube to my welcome. Channel to my welcome. Hello dosto, welcome to my channel YouTube. Channel to my welcome. Hey bro, welcome dosto नङा दोस्तोसो लागायजागोन नङाबा बिदिबा मानसिफोरजों पाब्लिकफ्रा नायनाय नङा दोस्तोसो बाहाय दोस्तो औलै ब्रो जानोनो नागिरासैलै माथो अगायासो जोंबाय आङो हेलौ दोस्तो जाबायना जासाबदों दे जासाबदों
दोस्तो हेलो गाइस नोंथांमोनखौ बरायबाय आंनि इउटुब चेनेलावहाय दा जोङो दंफैयो नै गांजेमा सकआवहाय जोङो ब्लगिं खालामफैदों लकडाउननि लोगोफोर लकडाउननि नोंथांमोना नायना लानो हागोन नै बेबादिनो बुहुमनि समायना सिनारिफोरखौ नायनोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम जोंनि कमला ब्लग्स चेनेलखौहाय दा लोगोफोर नोंथांमोना नायना लानो हागोन उनजोंहाय दङ सानै पुलिस आंकोलफोर दा जों बिथांमोनावबो सोंनांलागोन बे लकडाउनाव बिसोरो माबोरै मोनदों माबोरै फिल खालामदों लोगोफोर एन्जय खालामदोंना खालामाखै बेखौ जोङो सोंनोसै एसे उनावनो लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ सोरथो फाग्ला दावराव खालामफैलायखो इहायलाय मा मबाइल लानानै दावराव खालामगासिनो दङ नै सार माबा डायलग मारिगासिनो दङ नङाबा बे कारफिउ बोथोराव मा मोनदोंलै बिसोरो रंजानाय मोनदों नामालै बिसोरो बे लकडाउनावहाय बेमार आजार बोथोराव नांगौलै इदिखौ मालाया मा जादों इसना बे समायनाय मोनदों बिसोरो बिदिबा फैदो लोगोफोर भिडिअखौ आवगायलांनोसै आंजों लोगोसे दं आदा य'य' केमेरामेन आरो फैदो जोङो माखासे कुइसन सोंनि ओइ गथ'फोर बेहाय मा मोनदोंलै नोंसोरो हो एकथा जानायखौ नुदोंना नुवाखै नोंसोरो बेहाय कारफिउसो जागासिनो दं मा हाजिर गावनाय मोनदों नोंसोरलाय बेहाय मा समायनाय मोनदों नोंसोरो हो मिलायबावदोंसो हनै सार हेलो पुलिस आंकोल वेलकाम टु कमला ब्लग्स नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि चेनेलाव सारमोन जोङो बेहाय लकडाउननि माखासे बिउटिफुल सिनारिफोरखौ कालेक्ट खालामफैदों भिडिअस बानायफैदों सार इउटुब भिडिअस इउटुब भिडिअ मा इउटुब बेलाय हो मा इउटुब जोंनि कारफिउ टाइमाव जों इउटुब सिअफोरखौ मोनथियालै साला नोंसोरो बेबादि बोथोरावबो फैसा खामायनो फैदों नामा हो इउटुबजों फैसा खामायनो फैदों नोङो नोंनो फैसायासो देरसिन बेमार आजार आयना देरसिन नङा कमला समलाजों मोनथिनाय नङा सिफ्रु जाजोबगोन मोनथिबाय नोङो साला इउ ब्लाडि रास्केल खानांगौलै इसोरखौ सालाफ्रा मा देखायफैदों बेहाय जोंहा एसे खस्थ' खालामनानै बेरे फुंजानिफ्रायनो फैनानै दंफैयो बेहाय बिस्रा बेहाय देखायनो जायगा मोनाखै हा इउटुब भिडिअस साला नङाबा मासबो गैबावासो सालाफ्रा होदो बिसोरखौ खोमाया बोरो खोमाया लाबो सार हुगारदोलै आयदा हगारनो बेथा आदा य'य' केमेरायाव खेबजोब्बाय नामा आं बुजानायखौ बेखौनो हरसिगोन नामा नोंलाय इउटुबाव बन्द' खालामदो लोगो दा नोंलाय अबहाय गबाव नाय दालाय हो No sir, no. Please don't do like this, sir. No, sir. Chill, sir. Chill. Oh. I did no. Salah. Jangan mendung beta. एफा गोसा No, bro, no. केमेराखौ दा सिफाय सार आंखौ सिफायबाबो केमेराखौ दा सिफाय बेजोंनो हाब्लक खालामनांगौ सार बेटा एबारल' सोरबा फैथोंसै दाथ' कारफिउ टाइम जाखाबाय सोरबा फैबा रावखौबो कनसिडार होसै मिथिबाय बानलु लागायना हरजोबनांगौ जागोन सार जागोन नायनानै हाखाथारलै आङो फैबानो होखागोन लागाय दानाबा माथो खांख्राइ पुलिस आरो बानलु पुलिसखौसो लोगो मोनखोलै दिनै हले सेस जाखाबायलै जोङो दिनै जाबा आरो माला जिबावगोनलै नै दानाबा जामारबायना गथ'नाया आं जेखौ सानदों बेनो जामारबाय देलायस्रिखौ लोगो हमनो फैदोंमोन लावदुमा लोगो मोनबाय मामास्रिमोनखौसो मामास्रिमोनजोंहाय दा गबावगोन जोङो सोंथि गबावगोन बे लाबारफोरजों बांद्राय गिदिंजायालै जेरावबो सोमब्र होनायल' जायगाफोर सिरि थालै खोनागोन बेबादियाव गिनाङा बांसिनसो बुजागोन नोंसोरो आया खांख्राइ सारमोनसोलाय माथो लकडाउननि जाग्रा बेसादफोर रानदों होननाया बिसोरनो होनदां होनबालाय कमलायाथ' होनदों फुरा रानगासिनो दंनो बिसोरो लकडाउननि होननानै थांनो नायदों फैबावबाय दा नै सार कारफिउ टाइमावनो फैबावबाय दा असयबफ्रा नायदो मा खालामनांगौ बिसोरखौ सार जा फाग्लाखा नायदो नायलाय गिलायबावा लाजिनो रोंबावा मा सेदुगालै बिसोरलाय बानलु बोरमा फान्थाफ्रा फैबावबायानो आरोना गिनाय गैया बिसोरनाव बिसोरखौ गोसो मोदोम जिउ गोजोन लायजासे बुसिजोबनानै मानजिजोबनानै हरनांगौलै नागारनाङा ओइ बोरमा फान्थाफोर नोंसोर बेहाय मा मोनदों नोंसोर बे हाग्रा जानो फैदों नामा हो बोरमा फान्थाफोर नोंसोर बेहाय खेलायनाय मोनदों बे कारफिउ टाइमाव नोंसोर बेहाय मानो आड्डा मारि फैनांगौ हो सासे नङा सानै नङा साब्रै वाह नङालै सार आड्डा मारियाखै जों ओरैनो बारहावासो जाफैदोंमोन आरो बे देलायस्रि मोननावसो देलायस्रि
गाल मेटार हिनजावनि मामला वाट ननसेन्स इदिसोना नोंसोरो मालाया मा जादों बेखौ मोनथियाखै नोंसोरो बोथोरा मा जादों बेखौ नोंसोरो मोनथियाखै नोंसोर हिनजावनिसो दान्दा जाबावनाय नोंसोरो साराथ' बेबादिखौ एसेबो सुखुखाया र' नोंसोरो Yes, I don't like Romeos. मा होनखोब्रा सारमोनालाय माथो रागा सोंबाय माबा जाग्रा लोंग्रा लकडाउननि रानगोन होनबाय खमला भाइया माथो बिदिसो होनलांबाय माथो रागा सोंखोरा बिसोरखौलाय हेल' सारमोन नोंसोरनोमोन नामा सारमोन बे लकडाउनावहाय जाग्रा लोंग्रा रानदों होननाया लकडाउननि थाखाय जाग्रा मुवा बेसाद रानदों होननाया खमला भाइसो खिथादोंलै आंनो खमलासो दहाय फैनानै थांदोंनो माथो सारा जोंनोबो अननानै हरदोब्रा एसे सार बुरजाखौनो जाग्रा बिस्कुट गासिबो हरथारदो मा दङ सार लांथारनोसै जोङो आलै मा बुंफैखोलै बेलाय बेनि थाखायनो जिखासिगोनलै जोङो दिनै मा होनदों नोङो स्टुपिड इडियट ननसेन्स जाग्रा लोंग्रा ब्लाडि ननसेन्स जाग्रा लोंग्रा रानग्रा नुदों नामा नोंसोरलाय जोंखौ जाग्रा लोंग्रा रानग्रा नुदों जों पुलिससो मोनथिबाय पुलिससो जों बेहाय नेग्रासो जादों बेहाय लकडाउननि डिउटिसो खालामदों मोनथिबाय जाग्रा लोंग्रा नांगौ नोङो ननसेन्स आयु मासे साहसलै इसोरो सालाफ्रा जोंखौ जाग्रा लोंग्रा रानदोंसो होनबावबाय दाय मावसे मावनानै जाग्रा लोंग्रा बिलायबावनायलाय कार्फिउ समावहाय होदोलै सार इसोरखौ माखौथो नेबाय थाबावदो बेथाफोर मोजांबा मोजां मोनथिबाय गाज्रिबा गाज्रि खांख्राइ पुलिसजों खेला गैया मोनथिबाय खेला मोनदोंना नोंसोरो एकथा बारबाय मोनथिबाय कार्फिउ जाबाय नोंसोर बेहाय मा गेलेनाय मोनदों मा गेलेनाय मोनदों नोंसोरनि साजाया माम्बार हान्थु खराय लाइन जानानै देना सार हगारदोब्रा सार अननानै अननोसो थोनदों नोंसोरखौ अनबा अख्लाबोना नोंसोरो अब तेरा क्या होगा कालिया आरो नै लाबाव आंखौ दिनै नोंसोरो रागा फोजोंनायनि थाखाय कामन बानलु लागाव बिसोरखौ आयु आइदै भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों